सोलोंथायाव जोङो दावगानो हानांगोन सोलोंथाइनि फारसे जों मोजोमथारनानै जों लेखा गोरों जाथारनांगोन बेफोर मोनसे नोजोरजोंहाय बे मोनसे थांखि नोजोरखौ लानानै बिथा खालामनानै बड'फाया सोमावसारनायखौ दैदेनबोदोंमोन दा जोंनि गेजेरावथ' दिनै गैला जों गोसोखांनांगोन ओंखायनो गैया होननानै बावनानै थांनाय बाथ्रा नङा जों जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनो रोङा मान बावनो रोङा बे जोंनि मोनसे दुखुनांथाव आरो जोंनि बे आखुवा जानो नांला गोदो थांनाय बोथोरा थांबाय फैगासिनो थानाय समफ्राव जोङो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जों मान बावनो रोंथारनांगोन बेखौ जोङो गोसोआव लानानै खामानि मावनो रोंनांगोन आरोखि आथिखालाव बर' कसारि गावहायारि खुंथाया मा थासारियाव दङ आथिखालाव बर' कसारि गावहायारि खुंथायनि जि मोनसे हालोद बा बिनि थाथिया जाहैबाय दासिम सरकारजों जोङो मोनसे मोजां सावरायनायनि माबायाव आवगायनो नाजासेयावबो जोङो सम थासारि बेखौ लानानैहाय जों जिरायलायनो हायाखै मोनसे रायलायनायनि बाथ्राखौ बुंदों दिनै 31 मार्च जाबाय बेनि उनावहाय जों रादाब लालायनानै मानगोनां चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव आसामनि जोंनि हायुङारि ट्राइबेलफोरनि जौगाखां जे बिफाननि मन्थ्रि डक्टर अनस पेगु आरो रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्तानि बायदेव आरो बिनि मावफारियाफोर बिफानारि बिबानगिरिफोरखौ लाफानानै मोनसे गोजौ थाखोनि रायलायनो नागिरदों आरो मानोना रायलायनाया नङाबा रायलायनायनि नामाव रायलायनायल' जाबाय थादों अफिसियेलफोरखौ लाफानाय रायलायखायाबा खामानिया आवगायनो नागिरा थालांबाय थायो ओंखायनो बेखौ रायलायनो होननानै बाथ्रा होनाय दङ आरो जेब्ला रायलायनाय जागोन अब्लानो गामिखौहाय सरकारि भाबै फोसावहोनाय बेनि उनाव गामि फोसावजाखांनायनि उनावहाय बियाब दानाय बे खामानिफ्रा फैसिगोन आरो जोङो नोजोर लादों बे गामि फोसावहोनाय आरो बियाब दानाया जोब्बानो जोङो बिसायख'थि बिगोन सरकारनाव थाबै खुंना होनांगौ मानोना जेब्लासिम बिसायख'थिखौ खुंनाय जाया मोनसे सायख'जानाय खुंथाय खाबुखौ जोङो खालामना लाहैनो हाया अब्लासिम जोङो रांखान्थि मोननायफ्रा बाङाय अनजिमानिल' जायो जों ओरैनो सामलायथ'नो आन्था एसे रां हरनाय जायो दा जेब्ला मोनसे बिसायख'थिनि गेजेरजों सायख'जानाय खुंथाय खाबुखौ जोङो मोनफैनो हागोन अब्ला राङाबो बुरजा फैगोन जोंनि साननो लानाय माखासे बिथांखिफोर मावनो लानाय बिथांखिफ्रा जों मोजाङै मावहैनो हागोन ओंखायनो जोंनि दानि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे दावगानाय बे नाथाय एसे गोजोनथाव बाथ्राबो बुंनांगोन थांनाय बोथोरावहाय जि मोनसे जोंनो 13.50 मावनो लानाय बिथांखिफ्रा जों मोजाङै मावहैनो हागोन ओंखायनो जोंनि दानि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे दावगानाय बे नाथाय एसे गोजोनथाव बाथ्राबो बुंनांगोन थांनाय बोथोरावहाय जि मोनसे जोंनो 13.50 कौटि रांनि जि 13.50 लाख रांनि जि मोनसे जोंनो अनसुंथाइ रां बावजायाव हमनाय जादोंमोन बियो सरकारा हगारबाय जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जि मोनसे एकाउन्ट्स दं बावहाय बे हाबफैबाय बे गोजोनथावबाथ' जोङो जि माखासे बिथांखिफोर लानानै जिल्ला जोङो मावनो जोङो थांखि लादों बा जोङो मावनायनि थाखाय लाहार फाहार खालाम बे जाफुंसिगोन होननानै मावनो हासिगोन होननानै जों बुंनो हासिगोन दिनै बिनि थाखायनो मावफुं मेलबो जौहाय जिरायगोन गावारि खुंथायनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं दङ जोंहा दसे उनावहाय बावहाय जों माखासे थांखि आजावगोन बे थांखि आजावनायनि गेजेरजों मावनो लानाय जे मोनसे जोंनि लामा बेखौ जों रोखा खालामनानै लाहैगोन सुक्तिनि सायाव दाख्लै बावैसो जे PIL होदों बिनि सायाव जोंनि कसारि काउन्सिला माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया बावहाय माबा मोनसे गोहोम गोग्लैनांगौनि बाथ्रा आं नुहुराखै मानोना जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया रोखायै आसाम सरकारनि सिङाव दाजानानै होजाखाबाय मानोना जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया मिरु सरकारजों बा भारतनि संबिजितजों बे सोमोन्दो गैखाया बेयो ओरैनो उफ्रा मोनसे लांनानै दाजाबहैफानाय मोनसे माखासे बिनि गासैबो माने गोहोफ्रा बा जोंनि मावनो गोनां खामानिफ्रा रायजो सोरखारनि सिङावनो दंखायो रायजो सोरखारनि एक्टियारनि सिङावनो दंखायो ओंखायनो बावहाय PIL होदों होननानै दाख्लैनि जि मोनसे बिटिआर एकर्डखौ लानानै PIL होलायदों बेजों जोंनि माबाया बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया जेबो खहा जागोन बा माबा मोनसे जेंनायाव मोगा मोगि जानांगोन आं नुहुराखै आरोखि नाथाय जायखिया बे बाथ्राया रोखा जोङो जानांगोन जोंनि गेजेराव बांद्राय बेखौ लालायनानै जि मोनसे गावजों गाव गोरोबलायै एना एनिखौ नुदों बे जानो नाङा
जिरायनांगौ थाबैनो जिरायनानै बेखौ बोरै मोजां लामाजों सुस्रांनो हायो बेनि लामाखौ लानांगौ आं बेखौसो खावलायनो लुबैगोन दिनैनि बे 66थि बड'फानि गोथार जोनोम सान फालिनायनि गेजेरजों आङो खावलायनो लुबैगोन बड'फाया बेबायदि हिंसा हिंसि गावजों एना एनि जानायखौ लुबैयाखै आरो बर' माहारि दानाय बर'खौ मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानाया बयहाबो बेवहाय बिबान दंखायो आरो जों खौसे जाब्लासो जों बेखौ मावनो हागोन बेबो रोखाखा ओंखायनो आंनि नुहुरनायाव बा आंनि मोन्दांथियाव आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि गेजेराव जेबो दांगा हांगामा आरोबाव जानो नांला आरो दैदेनगिरिफोरनि फारसे जोंनि गागि दैदेनगिरिफोर आगुनि दैदेनगिरिफोरखौ जों नंगौ थारैनो मान बावनो रोंनांगोन मानोना बै समनि सोमावसारनाय थासारि थांनाय माखासे समनि जे सोमावसारनाय थासारि बेजों गोरोबा बै समनि थासारिया गिलु बालुमोन हारसाफ्रा गिलु बालु जोंखौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन पुलिस मिलिटारि बाहायनानै जोंखौ बुख्रुबदोंमोन जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन सोरबाया बिदिनो गावथारजादों जिउ बावनांदों मुंख्लं जालांदों सोरबा जिनाहारि खालामजादों बेफोर गोलाव ट्रेजिक जारिमिन दुखुनांथाव जारिमिन ओंखायनो बेफोरखौ जों गोसोखाङोबा गावजों गाव रेसपेक्ट होलायनाय बा मान होलायनाय बा लालायनाय अनलायनाय आरो मोजां मोनलायनाय बे जोंनि गेजेराव लाखिनो हानांगोन अब्लानो आं सानो जोंनि गेजेरावहाय जेंना फैदोंब्ला जेंनाखौ रायलायनानै बेनि सुस्रांनायनि लामाया मा बेखौ जों नागिरनानै सावरायबाथ' लामाया ओंखारो आरो बेजोंनो जोङो आवगायलांनांगोन आंनि बेखौसो खावलायनो लुबैगोन जों सैथोखौ गनायनो हाया सैथोआ गमामायैनो मामात नंगुबै बाथ्राखौ जेब्ला बुङो सैथो बाथ्राखौ जेब्ला बुङो बे सैथोआ नंगौब्ला बेखौ गनायनांगौ खिन्थु सैथो बाथ्राखौ बुंनायाव नों राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे सैथोखौ नाथ्रोदनानै उख्रायलांनो नागिरोबा एंब्रानानै नोङो सौसिलांनो नागिरोबा सैथोखौबो नंखाय बुंनो नागिरोबा बहायसो जेंना फैयो खिन्थु जेब्ला सैथो बाथ्राखौ बुंदों बे सैथो बाथ्राखौ जोङो गनायना लानांगौ गोरोन्थि मावग्राया गाव गोरोन्थि मावनायखौ मोनथिनानैबो आं गोरोन्थि मावाखै होननानै जेब्ला एंब्रागोन आरो बियो बे गोरोन्थिखौ सुस्रायना लानो नागिरा बावहायसो जेंना फैयो ओंखायनो गाव मा मावबोखो बे मावबोनायनि फारसेबो गाव बिजिरनानै नायफिननांगौ आरो जोङो सानफिननानै नायनांगौ इंराजियाव ओंखाय होनदों सेल्फ क्रिटिसिजम आरो रिथिंकिं बेयो सासे मानसिनाव जेब्ला गैया बियो गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हाया आरो जेब्ला गावनि गोरोन्थिखौ नोङो गाव बिजिरफिनना नाया आरो बिदिनो सानफिनना नायाब्ला बे गोरोन्थिया जालांबाय थानोबो हागोन ओंखायनो आं खावलायगोन जे जोंनाव सेल्फ क्रिटिसिजम थानांगौ आरो रिथिंकिं थानांगौ आरो सैथोखौ जों मानिनानै सोलिनांगौ सैथोखौ सैथो होननानै जों गनायनांगौ बेयो दिनैनि समावहाय नाथाय आं मा नुयो जों सैथो बाथ्रा बुङोब्लाबो बे सैथो बाथ्राफोरखौ आजावलायनो नागिरा बा गनायलायनो नागिरा ओंखायनो जेंनाफ्रा फैदों आं बेखौ बुंनो लुबैयो थामथि गोजोन गोराखौ खालामनानै लाबोबाय बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थादों एनडिबिनि मोनब्रै हान्जा थादों आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफाद हिसाबै बे मोनथाम गासैथ' माने एनडिबिया मोनब्रै हान्जा जानायलाय जोङो गासै मोनद' हान्जाया बाहाय ज' जानानै थामथि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा बाथ्राया जाहैबाय थांनाय बोथोरनि बाथ्राफोर बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजोंनो बे फैदों बे दाहारा फैदों आरो बे दिंग्रा बिन्दा फैदों बर'फ्रा दिनै मोननै काउन्सिल मोनफैनो हानाया बड'फानि गिदिरथार बेवहाय बिहोमा दङ बड'फा जोनोम जाफैयामोनबा बर'नि गेजेरावहाय बर'फ्रा बे सोमावसारनायखौ दैदेननांगौआ गोब्राबमोन आरो दिनै जोंनि बे मोनफुंफैनाया बे हयथ' जों साननांगोन बे जाफुंनायानो नङामोन जों बेखौ बुंनो हायो आरो बर'फोरनि दैदेननायाव जों बर'फ्रा बुंनो थाङोबा बा जोङो संबिजिरारि मोन्थाइ नागिरनो रोंबोदों जोङो डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंनो रोंदों जोङो आरो जोङो बिदिनो जास्टिसनि बाथ्रा जों बुंनो रोंदों जोंनि हारिनि थाखाय जोङो जि मोनसे दाबिखौ लानानै जों सोमावसारनानै बर'फोरनि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मोजां मोनसे स्ल'गान दंमोन डिभाइड आसाम 50-50 लोगोसे जोङो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो बर'सा देरहासार लोगोसे जै बर' हारिनि जै आरो बे हाया जोंनिखा जोंनो संबिजिरारि मोन्थाइ नांगौ जोंनो जास्टिस नांगौ बेफोर आरो डु अर डाइ बे स्ल'गानफोर लिभ एन्ड लेट लिभ बे स्ल'गानफ्रा बड'फानि दैदेननायनि गेजेरजों बर'फ्रा बेखौ जोङो हस्रिख्रावबोनो रोंदों अख्रां गोमसारनाय हस्रिख्रावनाय बे स्ल'गानफोरखौ जों होनानै बाहागो लाबोनो सोमावसारनायाव थांनाय बोथोरनि बे जारिमिना बेखौ जोङो बुंनांगोन आरोखि जोङो बाहागो लाबोनाय जि मोनसे सोमावसारनाय बर'फोरनि मोन्थाइ नागिरनानै संबिजिरारि मोन्थाइ नागिरनानै बेवहाय जों मोनबोदों आरोखि बड'फानि फोरोंनायनि सेर दा बड'फायानो बुंनो थाङोबा बर' हारिनि
जों बुंनांगोन बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया गोरलै नङा। मोनसे गोरिब न'खराव जोनोम जानानै न'खरखौ नायनो गोनां सुबुङा हारिनि थाखाय न'खरखौ सेक्रिफाइस खालामनाया गोरलै बाथ्रा नङा। सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि जाबाय, अफिसार जाबायमोन। बे अफिसार बिबानखौ नागारनानै साख्रिखौ गारनानै हारि सिबिनायाव ओंखारबोनाय बेबायदि सुबुं मोननो गोब्राब। दा ओंखायनो बड'फानि बाथ्रायानो एसे आलादा एखुथा, बिनि गुनानो एसे आलादा आरो बियो जोंनो बेखौ फोरोंलांखादों। बर' हारिखौ मोनसे समाव जोङो गेरेमसा हारि दानांगौ, मास्टार रेस दानांगौ। बे मास्टार रेस दानायनि मावनांगौ खामानिया गोरलैथ' नङा। जों बर'फ्रा खौसे जानांगोन, खौसेयै जोङो बयबो खामानि मावनो रोंनांगोन, सोलोंथाइयाव जोङो दावगा 66थि गोथार जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिनि गेजेरजों मा मेसेज? बड'फा उपेन्द्र ब्रह्म बर'नि रैखाथि थामोन्था जि मोनसे सोमावसारनाय बेखौ दैदेनबोनाय जोंनि आगोमा दैदेनगिरि। बे दैदेनगिरिनि दिनैहाय 66थि गोथार जोनोम सान फालिनाय बे बुब्लियावहाय जोङो बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनिफ्राय दिनै जोङो बुंनांगोन गिबि खेब जों बिथांनो बर' कसारि अनसाय गावारि खुंथाय मोननायनि उनाव दिनै जोङो मान बावदों, बिबार बावदों बिथांनि मुङैहाय। दा बाथ्राया जाहैबाय जोङो थांनाय समनि गोलाव सोमावसारनाय जारिमिनफोर बेफोरखौ जेब्ला जोङो सावरायनो गोनां जागोन बा जोङो बिजिरनो गोनां जागोन, बेवहाय गोबां बाथ्रा दङ। बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्रा, मोननाय मोनैनि बाथ्रा, गोबां जोङो सातजारला खैना खैफोदजों सहायबोनांनायनि बाथ्राफोर। बर' हारिया मोनसे सम फैदोंमोन जाय समाव जों गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, सुसिजानाय, गादबजानाय, नासयजानाय मोनसे हारिमोन। राव, हारिमु, सोलोंथाइ, धोरोम खोरोम मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाख्रेबजाबोनो हमदोंमोन, फोजोबस्रांनो नागिरदोंमोन। बर'फोरनि मुं मुसे गासैखौबो सिलिंखार खालामनो नागिरदोंमोन। बे खैसारा दिनैबो जोबस्रांलांथारबाय होननानै जों दाबो बुंफैनो हाया। दा जोङो नंगौ सम मोनसे बड'फानि दैदेननायाव जोङो बाहागो लाबोदोंमोन बर'फोरनि थाखाय आलादा रायजो नागिरनानै सनकसनिफ्राय सदियासिम। बेयो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव जोङो 1 नं दाबि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ लानानै नैथि दाबि दंमोन जोंहा। बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनि थाखाय ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनसे नीलाचल अट'नमास काउन्सिल दानाय बे नैथि बर'फोरनि दाबिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। थामथि दाबि दंमोन कार्बि आंलं आरो सा काछाराव रायजो जानाय बर'फोर, बे बर'फोरखौहाय हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनांगौ। बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै गोलाव सम सोमावसारदों आरो जों बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनैसिम बुंनो थाङोब्ला बर'फोर सोमावसारनायनि गेजेरजों मोनथामथ' गोरोबथा खालामबाय। गिबि गोरोबथा जों खालामनो मोनदोंमोन 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि। बेयो दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो आसाम सरकार आरो भारत सरकाराबो बेवहाय उइटनेस हिसाबै दंमोन, बे जादों। बिनि उनावहाय BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों नैथि बर'नि गोरोबथा जादोंमोन, BTC गोरोबथा। बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव आरो थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो BTR बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनानै लाबोबाय। बावहाय गिबियावनो नोंथांमोननि बे गासैबो निउस चेनेल्सनिसिम जोङो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन थामहिनबा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ जासिबाय जे नोंथांमोनहा दिनै जोंनिफ्राय माखासे बाथ्रा मिन्थिनो लुगैनानै जोंनियाव सोंनायनि थाखाय। जायखिजाया बेहाय जोङो नैबे सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि बेयाव गासै जोंनि BKWSCनि चिफजों लोगोसे चेयारमेन आरो डिपुटि चिफ गासै जमा जानानै गासै EM आरो जों इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि बेहाय दिनै जिथु 66 जिथु जोनोम सान बड'फानि बेखौ जोङो बेयाव फालिदों। बे फालिनायाव जोङो खोब मोजां नांदों। बयबो ज' जाजाय रायजो, बिनि इन्टेलेक्सुयेल, बिनि आबोब, बिनि गोबां संगठनफोराबो जोंजों बेयाव बाहागो लाफादों। जोङो जायखिजाया दिनै बे समाव दिनैनि बे जिथु फालिनाय बेखौ जोङो खोब मोजाङैनो फालिलांदों। जोंनि जिथु BKWSCनि चिफ बिदा गेदेर मेहेनेश्वर बसुमतारिया जोंनि नैबे दिनैनि बड'फानि सोमोन्दै गोलाव बाथ्रा बुंलांबाय। बेहाय
रोखा रोखायै रिफिखांदों जे जोंहा गोबां माखासे खामानि मावनो गोनां दंबावो जदिअ माखासेया एसे एनै जाफुंसारबोदोंब्लाबो जोंहा जोंनि गेजेराव जिथु NIA आरो बेबायदिनो गोबां माखासे जिथु दानि समाव जिथु BTR एकर्डनि जिथु माखासे दफासफोर बेखौ मावफुंलांनाय गोबां बेबायदिनो हाबाफारि मावनो गोनां दंबावो दा बयबो मिथियो बड'फानि जिथु सिमां बड'फाया गोबां खना खनला बेबायदिनो आसामाव एबा बुहुमनाङै बर'फोरनियाव मा माखासे थासारि दङमोन बेखौ नायगिदिंनानै गासै 92 पइन्ट चार्टार अफ डिमान्ड्स बे 92 पइन्ट चार्टार अफ डिमान्ड्सनि गेजेरनिफ्राय जोङो मिथिनो मोनगौ बयबो मिथियो जे मोनथाम पलिटिकेल डिमान्ड दंमोन दा बे पलिटिकेल डिमान्डआव अलरेडि जोङो खोब जाफुंसारदों होनाखैब्लाबो जोङो 2003 आव जिथु BTC एकर्ड बे BTCनि एकर्डनि गेजेरजों जोङो जिथु डिभाइड आसाम 50-50नि जिथु सिमां बे जाजोबाखैबाबो एसेबाबो जोङो माने जिखिनि जानांगौ बेखिनिया जायाखैबाबो जों एसे एनैखौ जाबाय बा जोंखिनि एसे एनै जोंनि दानि बर' फिसाफोरखौ बेजों एसे एनै नायनो हाबाय होननानै जों मिथिगौ नाथाय पलिटिकेल डिमान्ड हिसाबै जों मोनथाम होननानै जिहेतु बुंदोंमोन बे पलिटिकेल डिमान्डआ आं दानि एसे आगोल बुंनाय बायदि बे डिभाइड आसाम 50-50 मोन दा डिभाइड आसाम 50-50 जाथ'यैयाव जोङो माने 2003 आव जिथु एकर्ड जानाय बे एकर्ड आरो नै मैया दाखालिनि जिथु BTRनि एकर्ड बेजों जों एसे एनै दिनै वान आफ्टार आनादार जोङो एसे एपिसड बायदि मोनसे एसे डेभेलप खालामबाय थानो हादों आरो बेजोंनो लोगोसे